दिनै जोंहा बिटिआरआ गोदो बड'फानि सिमां बायदियै गहपुरसिम सिमाया आवगायनानै थांबाय। दिनैयो 43 रेभिनिउ भिलेज आरो मोन 17 फरेस्ट भिलेज दाजाबदेरनानै दिनैयो चिफ मिनिस्टारा 26 जानुवारि फिरफिला दिखांनायाव बिथाङा घोषणा खालामना होबाय। जोङो हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर बावो, जोंनि प्रमद बर' सार बिथांखौ साबायखर बावो, गोबिन्द चन्द्र बर' बिथांखौ जोङो डेपुटि चिफ बिथांखौबो साबायखर बावो, जाहा एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथांखौबो जोङो साबायखर बावो। दिनैनि दिनाव फारि फारियै जोंनि 3.1 जे दफा बिटिआरनि गोरोबथानि बे गोरोबथानि 3.1 दफानि एजेन्डाया मावनानै थांजाबाय। दिनैयो जोंनि सुक्तिया जाफुंबाय। बे सिमा बारायनायनिया दिनैयो जोङो आसा खालामबाय थादोंमोन, बे आसा बायदियै जाफुंनानै फैबाय। गोजोन्थों। जोङो बिनिखायनो दिनै काटरबारि प्राइमारि UPPLआ बयबो जोंनि मावथि फारियाफ्रा ज' लोगो नांनानै दिनै जोङो बमा गावफुंदों, रंजानायजों, आरो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। जाहाथे जोंनि गासैबो बेबायदिनो दफाफ्रा फारि फारियै मावफुंलांजागोन। बेनि थाखायनो जोङो दिनै गोजोननायजों जेसेबां हायो एसेबां बमा गावगासिनो दङ। बिदिनो जयै जोंजों रंजाफानो थाखाय बयखौबो खावलायनाय जाबाय। गहपुरनि रायजो राजाखौ जोङो जोबोद बरायबाय। गहपुरनि रायजोफोरनि लोगोसे जोंबो गोजोननायाव बाहागो लाफाबाय आरो जों अरायसम बिथांमोनखौ बरायनानै जोंनि बिटिआरआव लाबाय।